बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। जाय बिथांमोना फट'ग्राफि खालामो बिथांमोननि थाखाय बिटिआर सरकारा मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। बिटिआर सरकारा 8 साननि थाखाय वर्ल्ड फट'ग्राफि डेखौ लोब्बा लाखिनानै फट'ग्राफि कन्टेन्ट्स एलार खुंनो थांगासिनो। बेखायनो जाय बिथांमोना फट'ग्राफि खालामो बिथांमोना बे बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। बे बादायलायनायाव नोंथाङा माबोरै आरो मा खालामनांगौ बेखौ बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननि सेराव लाबोदों। गिबियावनो नोंथाङा नोंथांनि सावगारि सेबखांनायखौ mygovtbtr@gmail.com आव हरनो नांगोन आरो नोंथांनि सेबखांजानाय सावगारियाव जेबो लग', बर्डार, कपिराइट, आइडेन्टिफिकेसन मार्क्स थानो मोननाय नङा। नोंथांनि सावगारिया गाहाय गोजौ फारफ्रोमथिंबो गोरोबनाय जानो नांगोन आरो नोंथांमोना गाव गावनि सेबखांनाय सावगारिखौ मोनथाम आयदायाव दैथायहरनो नांगोन। नोंथाङा नोंनि सेबखांनाय सावगारिखौ बबेयाव सेबखांनाय गासैबो थंखौ हरनो नांगोन आरो नोंथांनि मुं, मबाइल नं, नोंथांनि थानाय थं आरो नोंथांनि इमेल आइडिखौ हरनो नांगोन आरो बादायारि बिथांमोना बिटिआर हालामनि सिङाव थानाय जानो नांगोन। बेबायदिनो नोंथाङा नोंथांनि समायना सेबखांजानाय सावगारिखौ होखानाय mygovtbtr@gmail.com आव गासैबो थंखौ दैथायहरनो नांगोन। बे बादायलायनाया 12 आगस्तनिफ्राय जागायनानै 19 आगस्तआव थुंगेगोन आरो बे बादायलायनायाव 1थि, 2थि आरो 3थि सायख'नाय जागोन। 1थि बान्थाया जागोन नोगोद 50,000 रां, 2थि बान्थाया 35,000 रां आरो 3थि बान्थाया जागोन 25,000। बेखायनो जाय बिथांमोना फट'ग्राफि खालामो बिथांमोना गाव गावनि सेबखांजानाय समायना सावगारिखौ होखानाय mygovtbtr@gmail.com आव दैथायहरनानै बादायनो हागोन। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।